एसे गोजान गोजान थांना फैदा जिराय हेल' लोगोफोर बयखौबो खुलुमबाय आरो बरायबाय दिनैनिफ्राय जागायजेनबाय जोंनि गामियावनि फुटबल टुर्नामेन्ट ना देग्लाय बोसोरनि दा जोङो थांगासिनो दङ दिनैनो फार्स्ट गेम दिनैहाय नर्थ बेंगल आरो दार्जिलिंजों जागोन फाइनाला 2 तारिख नभेम्बरावहाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था माबोरै देखायनो हायो नायनि आं आरो एलबार्ट फंबाय दं जों नै नमस्कार खुलुमबाय ओमफ्राय लोगोफोर दङ जों नायगोन नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थाब्लानो जाबाय स' चलो नायफैनांबाय ने बयफ्राबो थांलाबायलै हनै आं सोलियाखै नैबेनो नै हिनजाव गोदाना जोङो जोबाय आंलाय मोनदा हाजाखै होमब्ला आंबो हाजाखै सानना लेजार हाजारनि आङो 50 नंबो 50 में एप्लीकेंट सेट नामफ्रा लिरदोरा लाखांबाय जोङो नै फैदो दे लोगो जोङो दायो गाखोफैबाय नै जोंनि सिगाङाव सिख्ला फैबाय एसे गोजान गोजान थांना फैदा जिराय लोगोफोरनि ओंखारजेनबायलै नै आयो खालामदोंना नै बेखौ वाव आंनि नामरा लोगो मिथिबाय Ladies and gentlemen, distinguished guests, players and friends. This is a Darjeeling and this is a North Bengal. जोंनि गामिनि लोगोफोर नै आइजोफोराबो ओरैबायदि इन्टारेस्ट मिथिबायना ओरैबायदि इन्टारेस्ट आइजोफोराबो नै बल गेलेनाय होमब्ला नोंथांमोननि जायगानि माबायदि खोन्थाहरदो एसे वाव जासिगोन दायो नै जाबाय खेला स्टार्ट जाबाय लागाव वेलकाम मागुर दाउब' बे मागुर दाउब' बेनो मा नामलाय चिका बेनो नामा चिका लोगोफोर जेरै गिना थांदोंमोन what happened नेवलाय माइनासल'मोन नामा बिथाङा जोङो नै नेवलाय हपेन्द्र बसुमता मोजाङै लोगो थिङालै नै थिङा मोजाङै वाव चलो वाव बिराद चेष्टा खालामदोंमोनलै बिथाङा
Kill him. Wow! Nice! Come on, brother, come on! Wow! Đầu bộ giờ say. Ôi xuống. Đầu bộ. Ôi giả ra để xuống. Đầu bộ. Anh cũng sang Giả ra giả đầu bên lên sang cái bơ. Niga. What's your name, brother? Hey brother. Good girl. Wow! Goal lagi bergol. North Bengal ने मंचे गोल जाई. Aduh, apa bergundai? Woi, siapa tu? Apa bergundai? जेब्ला फार्स्टआव सिलिगुरिया जोनाय समावहाय गलपस्टआव नांदोंमोन अच्छा बेनो जोंखौहाय दर्शायो जे बिसोरनि लाङा गाज्रि गाज्रिनि दा बिनि एगेन्स्टआवहाय दानै अच्छा इग्नुनि टीमा अच्छा बेखौहाय आङो सिगाङाव नुनो मोनखादों aduh दिनै हरनि ना मिया हरनि सिमाव ना aduh दिनै हरनि सिमाव गल लोगोफोर गल दार्जिलिंआबो गल मोनसे सोबाय ड्र आरोखि ना ड्र काका Madam. लोगो सामने रा Kakak. काका Abe. काका Oi. ओइ Badam चाटा. अरे यार किनारे सीरियस लागे बादाम बादाम কি আর কি ভাবতেছিস নাকি আমাদেরকে আমরা এগুলা করি না বাজে थांनानै बे सिख्लाफोरनो लागावना बुहोनो होननानै बे सिख्लाफोरखौ बुहोनो दीदी देन दो दीदी अरे बे सिख्ला नङा ए बे ओए के दे दिन ना ओ चिका भाई वाया दुने राले दाहाफ्राव What happened, brothers? Wow! Cool down! Chica bhai! Babar bundura! We want fight! Bro, fight with him! Fight! Botol ya! Kes! Ya, kes! नै क्रिकेट गेलेग्रा जों गोदो हाया जायो बिदिखौ लोंलै फंबाय लों आदै नोंबो लोंनाया हागौरा yes बे डेन्जार फैसा खामायनो रोङायरा बियो एफा गोलैनाय नुबाय डेन्जारलै बियो दायो हाफ टाइम आरोखि ना Number 5, they're fighting! ayo Kill them! wow once more. Very dangerous! Beat him! Yeah, bro, beat him! Kamera.
Game is over. लोगोफोर खेलाया जोब्बाय टाइमा जोब्बाय हो And now penalty. मोननै टीमाबो draw 1-1 स' एबाराव गल जोसंलायनायनि नायनायसै बिनि उनाव नोंथांमोननो फोसावनायसै They will have a penalty. या Game is finished and Darjeeling is winner.